बेला फाथिखौनो आङो आं थांनानै मबाइलखौ लायनि नाङा दे तिलु लाथोंसै बियो आंबो नायनि बिनि मबाइला मालासिम जोरो ओहो आब' नोंखौसो उल्था बदनाम होदोंना बियो साला बेखौ आं नागारालै नाङा तिलु नों थांथ'नाङा आं दङना आं बदला लाथारगोन बिखौ नों नायबाय था सिगाङावनो मोनथिग्रोनि आङो बे हौवासाया सोरो मानो बयफ्रेन्ड जाफ्लादों बियो नाथाय आब' नोङो बोरै मोनथिगोन आं सानफ्रोमबो थाल लाबाय थागोन बे लाफाथिखौ नागारा आंबो बिखौ खिथेर लाथारगोन बदला लाथारगोन आं तिल्लु नंगौ आं जाम्बिमोन नाथाय एबारनिफ्राय आं जाम्बि नंला दानिनिफ्रायनो आं जाम्बि नंला मालायनि फैसा थगायना लांनाया मालायनि फैसाजों मबाइल बायनाया बियो साननैसोल'सो लानो मोनगोन नों नायबाय थानाय सान्थि मोना बिनि मबाइला बायगोन नायबाय था मालायखौ थगायनानै मानसिया मालाबाबो सुखुयै थानो हाया बे लाफाथि पापिया मा सानदों जोबोद मोजाङै थागोन बेनि मबाइला थाया साननैसोनि उनावनो गाज्रि जागोन बेनि मबाइला आरो आं बिखौ गारा नायबाय था तिल्लु आं मा खालामो जाय सेंग्राखौ बियो फैसा होनानै बेफोरबायदि बुंफ्लानो होदोंना बे सेंग्राखौ नागिरगोन आं आब' दा नों बोरै नागिरना मोनो देनाय बे सेंग्राखौ गोजानथारनि सिखोना सासे मानसिखौ एसे सन्देह जादों आं मानो होनबा माथोखौ आं बिनि रोखोमसो मोनदों माने बिनि रोखोमनो खोनादों एसे सोरखौ सन्देह जादों नों आब' दानो आं खिन्थाथ'वा जेब्ला आङो हमनो हागोन अब्लासो खिन्थागोन दा आं रावनोबो खिन्थाथ'वा नङाबो जानो हानायना आब' नों एबारनिफ्राय बेफोरबायदि थगायजानांला दे रावजोंबो मानो आब' मानि थाखाय नोङो एसेबां जाम्बि जाना दं औ जाम्बि मार आङो जाम्बि नङाबो बुङाखै नाथाय आं एबारनिफ्राय जाम्बि नंला दिनैनिफ्राय लाफाथिनि बिमायाबो आंखौ बोरै बुंथारदों बे साला लाफाथिनि बिमायाबो नोंखौ बेफोरबायदि बुंदोंना सानसेबाबो निमाहा बिनांगोन बियो आब' नोंनियाव औ तिल्लु लाफाथिनि बिमायाबो आंखौ एसेबां गोसोआव नांथाव बाथ्रा बुंदों सानसे नङा सानसे बिबो आंनियाव निमाहा बिथारनांगोन बे लाफाथियालाय मानोथ' एसेबां सैथान जानायलै थगायनोबो रोंगौ बियो आरो बिमायाबो बिमा नालाय फोथायखागोन औ जाब्बायसो नंगौ रोखोम बुंथारोलै बाथ्राफोरखौ बेनिखायनो फोथायो बिमायाबो आंथ' बेखौ सोलाब थांनानै सोबायगौमोनलै आब' नों जुदि बादा होआमोनबा आरो मबाइलखौ सेख'ना लाबोगौमोन आं नाङा दे तिल्लु आं सल्भ खालामना लागोन आंनि गोरोन्थिनि थाखायसो बेफोरबायदि जादों बेनिखायनो आंनो हारसिंनो सल्भ खालामना लागोन तिल्लु मानोथ' बेफोरबायदि गसंना थाखो थांदो उन्दुहैदो आथिङा खस्थ' मोनगोन ना नोंनिया आंनि आथिङा मोजां मोनबा बे लाफाथिया दिनै बासिनाय नङामोनलै दे थांदो थां उन्दुहैदो लोगोफोर सरि दे आङो मैया भिडिअ हगारनो हायासै मानो होनबा आङो लोमजागासिनो दिनैबो लोमजाबायानो दं मुलि जाबाबो मोजां जायाखै आरो गगाबो मोनसोदों गुजुनायबो जासोदों आं सानदोंमोन मैया हगाराखै दिनै एसे गोलावै बानायगोन सानदोंमोन आरोना नाथाय लोमजानाय गगा मोननाय गुजुनायानो हामनो रोङाखै आरो बानायनोथ' गोसोआनो गैथारामोन आरोना लोगोफोर माने एसे खस्थ' मोनदों आरो बानायनो थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय एसे गुसुङैबाबो बानायना दोनबाय आरो नोंथांमोना सोरबा सोरबि आंनि माथोखौ खोनानानैनो एसे हमनो हादों खोना आङो गगा मोनदों लोमजादों होननानै माथो बुंबावनो आरो लोगोफोर बेमारि जिबन दसेनो मायबा मायबि जाबाय थायोलै आंहा प्रब्लेमानो जोबनो नागिरा दे होमबा लोगोफोर दाना भिडिअखौ नायलांदो गुसुं जागोन दे गाज्रि मोननाङा लोगोफोर एसेबां गाज्रि मार बिनि गोसोआ एसेबां गेसाव मार आं रावनोबो खिन्थानाङा होनबाय न'आव फैनानै लागायना होफैदोंलै मा सुरित गुन्दिया साला बैखालिया नोंखौ आं गुन्दिनि जात मालाय बियो बेनिखायनो बेफोरबायदि मोजां होननासो रायनो लुबैबावदों आं नाथाय कन्ट्रल खालामनासो थादों आं बेखौथ' आं मैया बुहांसो जादोंमोन साला फोथायजायाखैना साला असयथ'आ बियोसो जा मोजाङै लागायना होफैदोंमोन हायोमोन सिगाङाव जों बायदि गावनियासो उल्था रायजादों ओंखारहरजादों सालाय हेलौ लाफाथि मेडाम फैसायालाय आंनिया फैसाया 300 फैसा होनो होननाया रहाय बालनि मा सानसेखौनो नेनो हाया नामा बालनि नांथारगौमोनलै बेदर जानो लुबैसोदों बेदर जानो मोनथाराखै नोंसा बेदर जानो मोनाखै आंलाय मा बाल जादोंखाय बेनिखायथ' फैसाखौ नांगौमोनलै मोना दिनै गाबोन थांनोसै आं दिनै मा गरम मोनदों आं थांथ'ला बासोदों आं
आंलाय दिनैनो बेदर जानो सानदोंमोन नों फैसाखौ होबा फैसाखौ खिन्थु थगायनो मोना दे होथारनांगोन मा आंखौ थगायसुलि सानदों नामा नोङो हा नोंसोरसो थगायसुला बिदिनो आंखौबो सानदों मोनगोन ना बाल मोनगोन सानसेखौनो नेनो हाया नामा दे जागोन दे गाबोन होथारनांगोन दे बेदर जानो लुबैसोदों मिथिगौ ना बाल रखम बाथ्रा बुंनो फैयो बेदर जानो लुबैदों खामानि मावना जानो हाया आं फैसाखौ होआबालाय मा खर'खौथ' जागौमोन सिखाव सानला सिखाव खावथाराखै नामा बे साननैसोआ गैयालै खावनाय जाथाराखै गारबाय आं आजिखालि खावलाथ' गारगोनसो मायाबा सिखावलाय सिखावखा मालाबाबो गारनो हाखाया सोलायोलै गोसोआ सोलायो सिखावबाबो लाजिथाराबो सिखावानोसो रखर गाबोन हैनो थांगोन आं आरो एसेबां बेदर जानो लुबैदोंबालाय बे दुब्लिफोराव बोरमाफोर खावना जानो हाया हा हमजानो नोंसोरलाय सिखाव मानसिखा आइडिया दंखायो मानो हमजालाबायनोसि सिखावसोलै थेवब्लाबोथ' जोंनियाव जादु गैयाना गोमानो हानायनि जादु थानायमोनबा हमनो हानाय नङामोन जोंखौ नखथा बुंबाय थानाङा आंनि सिगाङाव टाइम गैया आंहा सोरबाया बेदर जानो लुबैदों खामलासो जायोना ना हाजिरा खामला मावनासो जाबाय था आंनि सिगाङाव बुंबाय थानाङा मिथिबाय दे जिखिजाया 300खौ आंनो गाबोन नांथारगौ दै दोन हैगोन होनदों ना माबा बाराबा दानो होनायबो नङा देलै सिखावनि जात साला बेदर जानो लुबैदों नोंसोर बायना जा आरो आंनि फैसाखौलाय मानो मथ्लब खालामबाय थानांगौ आंनिसो गोसो आं नोंनो होआबो जानो हानाय होगोनबो जानो हानाय आइया जुदि बिबारनि बाथ्राखौ लानायमोनबा मा जागौमोन दिनै आंहा दिनै आं खम रायजागौमोन रायजानायथ' बाद होखारहरजागौमोन खोनाहाय रखर खम लासिं सिं जानांगौमोन आङो नोंहालाय अबाव थांनो नागिरखो आथिं रजं हाबनायानो माथो नोंलाय ओरैनो थाबायनोनो हाया ओंखामखौनो संनो हायाखै दालाय अबावथ' बेरायनो थांनो ओंखारखो माबा बेरायनो थांनो नागिरदों नामा आङो डक्टरनियावसो बिजि लानो थांनो नागिरदों आङो मा हारसिं थांसै होमबा हारसिंलाय मानो थांनो बयफ्रेन्ड दङ नालाय बयफ्रेन्डजोंनो थांगोन आरो बयफ्रेन्ड बे राहुलजों नामा आंहालाय होमबा सोरथो बयफ्रेन्ड दंबावो दे थां मा थगायदो सानदों नामा नोंलाय आनै सानाखै थां बिजि लाना फै लायाबाबो जाया बेसेबा साखाना दंखायो दाबो सानायानो हामला एकदमबारे अरदाव साखायो बिजि लायाबा हामखानाय नंखाया दे थां होमबालाय बिजिखौनो लाना फैदो थाब हामनाय बायसि ओमफ्राय नोंलाय बेखिनिखौ थाबायना थांसै ना बेट्रिजों थांसै ना फैगोन बेयालागि लामायालागि लेंदों आं थाबायना थांनो हानाय नङा आङो दे होमबा थाथ'आनै फैनायाव एसे गोबाव जागोन दे गोबाव जागोन मानो गोबावथ' जाखागोन देनाय माने जोंफोरो सकाव थांनानै हटेलफोराव माबा माबि जानायावनो मानायावनो गोबाव जागोन ना दे होमबालाय थां मोनफैबाय मोनफैबाय सना ओमफ्राय आंखौ गाज्रिथार नुदों नामा इले आं दिनै सिम्पोलथार दख'ना गानदों नुवाखै गाज्रि मोजांसो नुदों सिम्पोलनो मानोना आं आनैनि सिगाङाव डक्टरनियाव थांगोन होननासो थगायदों बेनिखायनो सिम्पोल दख'ना गानदों आं ओमफ्राय आथिङा हामबाय ना साजाबायानो दे एसे साना दं थेवब्लाबो आरो आनैनि सिगाङाव बांद्राय दिन्थिदों आरो खामानि मावनो बानानै मानो होनबा आंबो रेस्ट लानो लुबैयोना सानफ्रोमबो संबाय थायोना आङो आनैया जेबोखौनो मावनो नागिरा सानसेबो ओंखामखौनो संनो नागिरा बेनिखायनो साला साननै रेस्ट लाथ'बाय र' नंगौ नङाबा ओमफ्राय दा आं दख'नाखौसो बोराय गानफ्लांबाय अबाव बेरायनो थांगोन सना पार्कफोराव थांनोसै जाया होमबा जागोन दे बा माथो साखा थोंब्रै गारिबो दंलायो राहुल होननाया नोंनो ना आनै आंनो आइया बेलाय मानो फैलाबायदों दे दाबो थांथ'वाखै होमबा नोंसोरो आंलाय थांबायसो सानदोंमोन थांसै दे मोजाङै बिजि सिजि लाना फैदो आरो सागाथाराखैबालाय बिजि लाबाथाय एसे मोजां मोनगोन खोना दे आनै बिजि लाबाथाय मोजां जागोन र' सानायफोरा आंनो लानो होदों गावगाया लायासो होनदोंमोन दे लाना फैदो दे आरो ओमफ्राय नोंसालाय सोर दङ बाबु न'आव जोंहाना आइ आफा आं बिनिफ्राय फंबाय लाइमोनखौ मालाफोरथ' लांनो सानदों मागोआव लांनो सानदों र' आनै ओमफ्राय न'आवलाय मोनथिगौ ना मोनथिया लाइमोनखौ मोजां मोनो होननानै
सोंलाबायदो आनैया माबा खिन्थाथ'वाखै र' आनै खिन्थागोन र' लासैनो दे खिन्थाबानो जाबाय दे आनै थांसै जोंफोरो थुदो राहुल थांसै औ थुदो दे होमबालाय आनै थाथ' दे थां खोब मायबा मायबि सोंजानो गिनानै थाबनो लांगारगारबाय हौवाखौ लांबाथ' मोजाङानो देनाय दा न'खरनि मानसिफोरासो लांनो होगोन हाबा जाखोन्दाखौनो रावबो बिमा बिफाफोरा बे हाबा जाखोन्दा बिहामजोखौ नागिरखाया दे लांनो होखानाय नङा जायबाबो खोब मोजां रखम सानदों खोना र' हाबा जाया मुजाया गिदिंलायबाय थायो उनाव लांजायाबासो मोनथिगोन बे लाइमोना ओरैनोबाबो हाबा जाखानायखा आरो बिदि जाबावोबा सेसलै बिनिया लाइफआनो सेस दानो थांनाङा गिदिंथिंनाङा होनबाबो गाज्रि मोनगोन बिमा बिफाखौनो गाज्रि मोननानै जोंहानाव थाफैदों आरो आंखौ बुंबा खम गाज्रि मोनखागोन बे मा बुंबावनो अखाथार जाबायलै गथ'आ आरो बे सेंग्रा हौवाखौ मोननायनिफ्राय लेबेलानो बांद्रायबाय आरो बे सेंग्रायाबो खाना नामै खाना हाबा जाखोन्दाखौनो गोसोथोदों सिख्ला गैया बिहा बुहुमाव सिख्ला जोब्बाय बे बुहुमाव बिनि थाखाय जाम्बासोहाय नोंसा आनैया डाइरेक्ट सोंखायो माथो औलै माथो बुंबावनो डाइरेक्ट सोंखायो नोंखौ दिनैसो नुदों नोङो गाज्रि मोनदों नामा राहुल बेफोरबायदि सोंनायखाय मोनाखै दे औ मोननाङा दे मोना दे नोङो होमबा आंखौ मागोआव लांथारगोन नोङो मागोआवनो लांमारनांगोन आंखौ नङाबा आनैया मा सानगोन दाथ' आनैया गामिनि मानसिफोरनोबो खिन्थाथिंजोबसिगोनसो खोमा जागोन दे मागोआव लांगोन सानदों र' लांगोन सानदों नङा लांथारनांगोन दा नोङो आनैनि सिगाङाव बुंना फैबायना जागोन लांगोन सोना ओमफ्राय नोंलाय डक्टरनियाव हाबमारगोन नामा नाङा डक्टरनियाव हाबलायला सागाबायानो आंनिया एसेल'सो साना दंमोन बेखौनो आरो अबावलाय हाबबावनो दे होमबालाय हाबला डाइरेक्ट पार्कआव थांखानोसै नामा पार्कआव औ थु होमबालाय दा फैनानै जानोसै खोना ना नोङो उखैदोंमोन ओहो उखैथ'वाखै दे जाथ'वा दायो पार्कनिफ्राय फैनानै जागोन औ जागोन दे होमबालाय राहुल आंखौ मा एसे अनो राहुल नोंखौ जुदि आं मोनमाराना आं बे बुहुमाव थांना थानो हामानाय नङालै